खुलुमबाय फ्रेंड्स मोनसे खावलायनाय जाय नोंथांमोना बे भिडियोनि फार्स्ट आरो सेकेंड पार्टखौ नुवाखै नोंथांमोनखौ नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लिंकआ बे भिडियोनि गाहायाव डिस्क्रिप्शनाव होनाय दंखायो भिडियोखौ नायनानै माबोरै मोनखो जोंनो कमेन्ट सेक्शनाव फोरमायहर आरो मोजां मोनदोंब्ला भिडियोखौ लाइक शेयर एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबावसै जाहाथे नोंथांमोना गोदान भिडियोनि आपडेट्सफोरखौ लोगो मोननो हायो आरो जाय नोंथांमोना जोंखौ इंस्टाग्राम आरो फेसबुकआव फल' खालामाखै नोंथांमोनखौ फल' खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लिंकआ बे भिडियोनि गाहायाव डिस्क्रिप्शनाव होनाय दंखायो गोजोन्थों Bang. Bika, nों बहा दंमोन? आं नोंखौनो नेना दंमोन। आं नों नङाब्ला थानाया बिखा, आं नों गैयाब्ला थैखागोन। बारा जाद्रायबाय नामा? हालेवब्ला जायो जों सिरा, जोंहा बिनानावनि मुङानो जाबाय मिरा। बिखा, नों आंनि दिल'खि बिथिखा हिरा। Thank you आंनि ओनसोला हिर'। हिन्दीआव गामिखौ होनना बुङो गाव। सेरेफिना मानसिफोरा गोग्लैयो ज्राव। और मेरी आंखों का तारा हीरो का नाम है जांग्राव। जोबोद साबायखर थाबाय बिखा थ' जोंहा बै हाग्रायावनो दामले जिरायनोसै बिखा नों माने एसेबां समायना आं पतंजलिनि क्रिम लायोना नंगौ जांग्राव नों माने एसेबां गोजौ बिखा आं जिराफनि गाइखेर लोङोना वेरी फनी हम है रही प्यार की ये जमाना कहता है प्यार किया तो निभाना भी पड़ता है Oh yeah बिखा नोंनि हाथाया माने एसेबां जोंख्लाबो क्या आपके टूथपेस्ट में नमक है बिना औ दंथ' आरो तुम है तो हम है दिल है तो जान है मेरी टूथपेस्ट में नमक है इसलिए तो मेरा दांत चिंखाबे करता है वेरी फनी बिखा आं नोंखौ देनां लन्दनाव बेरायनो लांगोन 10 टाकानि मटर गोरान बायनो फैसा गैया आरो आंखौ लन्दनाव लांनो फैदो ए नंगौ सना जागोन दे बिखा आरो मोनसे खोथा मा खोथा आं नोंखौ देनां हाखौनो गानो होआ पायखाना थांनाय मानि टाइल्सनि बानायना होजोबगोन बेरे मोदैखौ इंलिसाव बुङो हानि मेगन नुयिखौ होनो खानि तुम फिकर मत करो मेरी जान तुम हो मेरे दिल की रानी Oh my gosh Thank you Janu nungabla nungko hoganबो थुक फटमोना रामनि फिसाज्लाफोरनि मुङानो जाबाय लव आरो खुश खिफिब्ला गाबो ठुस तुम्हारा डायलॉग सुन के मैं तो हो गई बहुत खुश जांग्राव नों आंनो फैबाय थानाय बैसागुआव मा होगोन जालायबाय पकेट खालि खालामनाय टाइम आंहा दखना बायना हो बिखा 6,600 थाइथा माथानानि ओ मेरी जांग्राव कितना अच्छा है गुलु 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 शाहरुख खाननि गोदान फिल्मनि मुङानो जाबाय जिर' मेघालयआव थायो गार' एन्ड आइ एम योर सबसे अच्छा हिरो सना नोंनो मा लाबोदों दे खोब
मानिबा मटर गोनां लाबोनायखौनो हिरा लाबोनाय बायदि मोनाखै बे मा लाबोदो जांग्राव motor geran. वाव क्या घटिया चीज लाया है Jadi sona, biku zabalane kibate sona goyene. ची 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 लेट्रा साला मेंबाथाय थायो जों जना बाजार खालामब्लाथाय राङो जों मना बारा फालतु बाथ्रा दाबुं होलबा होजागोनबो थेख्लायना Au, mate great kalin sip saja son. Raga da jeng sili sona, ne bekono zagrode. हर Bang. Marai kini libilai, bai bu jasia. Rai kini ses, dang jupsigan. Ayah. Hap, hatin sip sasin mabra, mata mukla mukli ses. Sona, neng aku thar moजां मोनमारोना? Bang. अ थैथ' आरो नोंहा मायबाफोर दाउट जादों नामा बिब्दि नङालै सना, माने आं दहाय गलायाव थांनायाव मा गलायाव थांनाय नै नाय सनाखौ लोगो मोनसिगोन र' ओइ सका गाबोन हाथायाव थांनांगोनहाय औ दे बा माथो हिर'सोलाय मालै हिर' बहा थांनाय बर' आइजोफोरा सायो जटर अजाफोरा मारियो जन्तर मन्तर थांदोंमोन आं गलायाव सनानै लायनो मटर मा सना सोर सनाहाय हिर' जायलि सनालै जाम्बिफोर मा जायलि जायलियाथ' बै हंलाजोंसो गोसोथोलायो मा नोंसोर मा बुंदों बेफोरखौ औ नंगौथ' हाल एवाब्ला जों माइखौ गाया फरायाब्ला जों एग्जामाव लिरनो हाया बेथो जुदिजों रावखौबो थगाया नोंसोर सियर थ' औ तुरुंग गायनि बिफानि गोसोम बारा हिउ इन्डियाव मानो होनायखौ बुङो किउ लेखावब्लि आरो रादाबखौ होनायनि थाखाय थेंक इउ मोस्ट वेलकाम हिरो किड एन्ड बाय गार्ल्स बच के रहना जैली से बाय बिब्दि जादोंमोन बिखा नों दाना बुंदो बेफोर बाथ्राया नंमारगोन ना नंमारा बै खावब्लि आरो गलटपखौ हर साथा सेफायजोबगोन आं बेफोर बाथ्राया गासैबो नंखाय नों आंखौ फोथाया न' मेजेम बारा ओंखारब्ला जायो मोदोमा लेदो लेदो एग्जामाव लिरनो हाबोला मानसिफोरा होनो हामदो मालायनि खोथा खोनासंग्रा आंखौ गारदो थां बिसोरखौनो लाहैदो बिब्दि नङालै सना आं सोंदोंसो ना नंमारगोन ना नंमारा ओइ बिखा सरि ना आंखौ निमाहा होदो जोंहा दङ 2 बिगा हा फुख्रियाव थायो ना बे जांग्राव जेबो नंला होबाय आं नोंखौ निमाहा साबायखर बिखा हाया गोरान जाबोला जायो हाथर बिखाया दानि बावैसो हजम खालामखांबाय मटर एन्ड आंनो नोंनि टल फेयार एन्ड हेन्डसाम एक्टर सैमाफ्रा आं सटा दंखौ मिन्थियाखै बिसोरो खाग्लिदिनो आं बिसोरखौ माथो खाजायाबोलै मा जेकेट बिलाय खम दामि जेकेट अबे ओइ एक्टर क्यों ला
ओए माँ मैं तो मर गई। टर्की औलाद ठोकरा देखा है क्या अपना? नोंसोर सोर? Shut up. हाँ बाप, वो भी नहीं दिन से खबर बिलाय। हाँ, umi tamu sip siya lason. Masona, bino apa liurnya? Hama monleba zayi monca monci, bini unaw tayo si. Sona, nung ako gober gaslight bay di, gusto ko kumulang na kalamlang bay kumsi. Sona, bino, hagrama, oh, apa liurnya ya? Sona, nung angko bodi sali khati bay di puja sumna, sokla bay di garmar bay. बिखा नों बेबायदिसो पायखानाखौ बानायगौमोन आं टाइल्सनि हाखौनो गानो होआमोन आं आथिंखौ नोंनि पर क्या करूं मेरे सारे सपनों में तुमने फेर दिया पानी Hey you! Nung sana nang imo tang mulai ni ka. Hey! Beko asik gusto agreement. Matu mendali pisikle. Bermakik sun matana. जागा नंलाहाय बेथो थैलायसिगोन बिसोरो ओइ नोंसोर मा बखिबाय दंलै बे आंनिसोखा आंनि जाखागोन Ayah, Beko to kishibon nangna. hơi ayo mong. Ayah. Sen tak boleh bedong. Besar baiknya kamu nang. Hah? Dan nang kebukas tua. Ang kebukas tua. Nang kebukas tua. Nung ba pun tuh pinang suni. Tuh. Ay deh. Kablo sana sasaway. ओइ थकाइसुली ढलखौ दामला गाबुटुं Kibrum ay gabo brum. Nasir kau gusto yung tanah labong. Oh, Siri. Mana zeng gila desa? नों गेलेदोंसो जोंजों Nangla, nung ba di sila ko ang no? Nang zeng nabo kaya di siya ko. Manci yang ini glagla. नोंखौ मोजां मोनबावना जों जाला फाग्ला Ara zeng no, nung ba di tuwa suni sila ko nang liya.